हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन दिनै BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM फेरेंगानि सायाव रायलायगोन फेरेंगाखौ UPPनि सापर्टार्सफ्रा ओरैबायदि दुखु मोनबाय जि जायगायाव आं बेरायदों जिबायदि खोथा बुंहरदों फेरेंगा सेस खासैलै नोङो मा खालामबावनाय नोंलाय दालाय फेरेंगा थैलाय उजिलाय नोंना फटआव होखालेनो फेरेंगा आरो UPPखौ थैलाय उजिलाय सापर्टबो खालामखाले होननानै बुंखाबाय बुजिबाय दिनै फेरेंगाखौ जोङो इसिबां सापर्ट खालामदों जोंखौसो उल्था बेबायदि इभेक्सन खालामदों होननानै दिनै रायजोफ्रा गाबखांदों दुखु मोनदों बुंदों बे जायफोर इभेक्सन खालामजाग्रा बिथांमोना ओरैबायदि दुखु मोनदों थैलाय उजिलाय फेरेंगानो भट होखालेलै होननानै बुंदों दाखालि आं थांदोंमोन आङो मोनथाम मोनब्रै जायगायाव बेरायबाय बे एरियायावनो ओरैबायदि बुंखादों फेरेंगानो थैलाय उजिलाय खालानो ओरैबायदि फोथायदोंमोन जोङो होननानै बुंदोंमोन ओरैबायदि बिलिभ खालामदोंमोन जोङो होननानै बुंदों इलेक्शननि सिगाङाव ओरैबायदि खोथा बुंदों फेरेंगिया होननानै रायजो राजाफ्रा आंनो खोन्थाहरदों गाबलायलायनानै भट बिहैखादोंनो फेरेंगाया गोरिब गुन्द्राफोरनावहाय बे साहाथिंजायनि जिसिबां माने रायजो जानायफोर दङ रायजो राजाफोर बा UPPनि सापर्टार्सफोर दं बिथांमोनानो गावसिनि खुगाजों बुङारा फेरेंगा थैलाय उजिलाय नोंनो होलेनो भटखौ माथो खालामबावनाय नोंलाय खामायखादो 2 बोसोरल'खासै मा लुनो लुखादो आरो गैखालिबो नोंहा बुजिबाय जायनि थाखाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा दिनै गाबखांदों नोंनि न'खौ नोङो इभेक्सन खालामोब्ला बुख्रुब जायोबा नोंबोथ' दुखु मोनखागोन ना आंबो मोनगोन नोंबो मोनगोन नट अनलि मी बयबो मोनगोन नट अनलि इउ फेरेंगा एभ्रिबडी बयबो दिनै दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना बे न'खौ लुदोंमोन दिनै आनफर्चुनेटलि पावाराव फैखांनानैसो उल्था माने न'आ जुदि इभेक्सन खालामजायोब्ला बे गोरिब गुन्द्राफ्रा दुखु मोनखागोन ना गोरिब गुन्द्राफ्रा सिदालै मोननांगौबा मोननांगौ आरो सिदाखा थगायलु थगायलाखौ गोरिब गुन्द्राया बुजिया सिदा खोथा होनो हायोबा लेक्सारखौ हो आरो होनो हायाबा लेक्सारखौ दाहो डिउरिं द इलेक्शन केम्पिं माबायदि कमिटमेन्ट होआमोन कमिटमेन्ट होबाय दे दिनै फैयै फैनानै गोरिब गुन्द्राखौसो दिनै बेबायदि खस्थ' होबावदों दिस इज भेरि आनफर्चुनेट बिथांमोना जि UPPनि सापर्टार्सफोर दं बिथांमोना माब्लाबाबो बेबायदि एक्सपेक्ट खालामाखैमोन कि पावाराव फैखांनायनि उनाव जोंखौ बेबायदि इभेक्सन खालामगोन होननानै बिथांमोना सिमाङावबो सानाखैमोननो जोङो पावाराव फैब्ला मोनखासिगोन हानि फाथालखौबो जों मोनखासिगोन नै बेबायदि गोबां मिजिं सिमां सुजुनानै बिथांमोना UPP सरकारखौ एनि हाउ जोङो पावाराव लाबोनांगौ गभर्नमेन्ट फर्म खालामनांगौ होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो दिनै ओरैबायदि दुखु मोनबाय UPPनि सापर्टार्सफ्रा नांखालालै होनखाबाय माथो खालामबावनाय एबारलाय थैलाय उजिलाय नांखाले UPP सरकारखौ होननानै प्रमद बर' दैदेननाय UPP सरकार दुनियानि थार्ड क्लास सरकार होनना बुंखाबाय माथो खालामबावनाय नोंसोरलाय प्रमद बर' फेरेंगा सेस खासैलै नोंसोर गैखाले फेरेंगा ओंखायनो रायजो राजाफोरखौ जिबायदि कनभिन्स खालामनांगौ बेबायदि खालामनांगौलै आदारवाइज नोंसोरो मोननाय नङा बुजिबाय आरो मोनखाले 100% बे खोथाया आं बुंनाय नङा आरो नोंथांमोना हाजारखि थाखाजों पलिटिक्स खालामनो नाजाया मानो बियो जाले नोंथांमोननि फैसाखौ लाजोबगोननो जाजोबगोननो फैसा जुदि होयोला इलेक्शननि टाइमावहाय आरो फैसाखौ लाबावगोनसोनो मोनोला ओमफ्राय थैलाय उजिलाय होखालेनो ओरैबायदि जोंना गोजामानो मोजांमोनलै हाग्रामायानो मोजांमोन होननानैसो बुंलायहरा आंखौ दाख्लै अल इज गल्डसो जालायबावो गोजामानो सनालै बागि होननानैसो बुंबावदों आंखौहाय ओरैबायदि वेलकाम खालामदों UPPनि सापर्टार्सफ्रा आंखौहाय जाय इभेक्सन जानाय जायगायाव आङो थांदों आंबो ओरैबायदि एप्रिसियेट जादों बिथांमोना जे आंखौ बेबायदि रेसपेक्ट होदों आंखौ बेबायदि अनार खालामदों आं बिथांमोनखौ थेंक इउ होनो आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव थैलाय उजिलाय आरो होखाला होननानै बुंबाय नोङो देनजारलै नोङो सैथो खोथाखौ बुंखायोलै बाबु नै बेबायदि बुंबावदों आंखौ नाथाय आरो बिथांमोना बुंबावदों जोङो UPPखौ नांखाला आरो होखालाबो आरो जोङो बिसोरनि खोथाखौ मानिखालाबो आरो बिसोरो जोंखौ इलेक्शन टाइमावहाय आफ्टार 2 इयार्सनि उनावहाय जोंखौ दाबुजायखादोंबो नङाब्ला जों होसोनायसो जागोनलै नै बेफोरबायदि खोथाबो बुंबावदों रायजो राजाफ्रा सिदा खोथा नैयो आरो चार्च गिर्जा सिफायनायनि बांसिन दुखु मोनबावदों बिसोरो रायजो राजाफ्रा
एनिवे लोगोफोर थेंक इउ नोंथांमोनखौ आं बयखौबो कनसियास जानो खावलायबाय बे भिडिअनि गेजेरजों आं आपिल खालामबाय 2 बोसोरनि उनाव बयबो कनसियास जादो थेंक इउ